खुलुमबाय लोगोफोर दिनै आं मानि सायाव बाथ्रा बुंगोन नोंथांमोना थाम्बनेलखौ नुनानै बुजिखाबाय जानांगौ माने थाम्बनेलाव ओरैबायदि लिरदों आङो मोनसे फ्ल'रा धालाय प्लास्टार घला होनायनि उनावबो माने थक गाबो दा बे थक गाबनायनि रिजनखौ आं खोन्थागोन आरो प्रुफ होगोन मोनसे फ्ल'राव आं जना दोङो नोंथांमोना नायनो हागोन दे इयो थक गाबदो इयो जेबो गाबाखै इयो थक कारना बियो हावा लानानै माने सिङाव हावा लानानै सिंनिफ्राय गुगाबोबाय बांसिन इदि गावनाय बेमार नुनो मोनो माने इदि दरजानि जिङाव नुनाय मोनो माब्लाबा माब्लाबा गेजेरावबो नुयो माब्लाबा वाल जिंफोरावबो नुयो दा इखौ दरजानि जिङाव नुदों आं बेफोरबायदि गावनाया मोननै रिजनाव जायो मोनसेया जाबाय जाय दिनखालि फ्लरखौ धालाय होगोन इदिनखालिनो प्लास्टार घला होखायाबा माने बेबायदि थक थक गावनायनि चान्स लायो कारन धालायखौ जुदि गोबाव होनानै गोबाव दिननि उनाव प्लास्टार घला होयोबा अरनाया खम जायो माने 60%सोल' अरो जुदि नोंथाङाबो न' लुदोंबा माने फ्लर बानायदोंबा मिस्ट्रिफोरखौ खोथा जे धालाय फ्लरखौ धालाय खालिनो प्लास्टार घला होनो माने बियो 100% अरगोन गोबां जायगायावनो जोंबो नुदों आरो मावनांगौबो जायो कारन फैसानिबो बाथ्रा थायो धालाय होनायनि उनाव प्लास्टार घला होस्लाबनो हाया फैसानि थाखाय बाला सिमेन्ट बायनाय मिस्ट्रिनि खरसा बायां थेक जायो बेनि थाखाय दोनथ'नांगौ जायो बेयाव माने धालायखौल' होनानै गोबाव दिननि उनावसो प्लास्टार घला होनाय जायो जुदि प्लास्टार घलाखौ गोबाव दिननि उनाव होयोब्लाबो माने प्लास्टारखौ 25 mm होनो 25 mm प्लास्टार बे घला जुदि 25 mm होयोबा बेफोरबायदि हावा लानायनि चान्सआ खम थायो रोजा जानांगौ 25 mm माने 1 इन्चिनि एसे खम जायो नोंथांमोना साननो हागौ जे माने धालायनिखौ उनावसो होयो बेबो गावगोन नामा होमबा नंगौ बेबो गावगोन जुदि 25 mm नि खम होयोबा बेबो गावगोन आरो बिदि थक थक गाबनायखौ बेयावबो नुनो मोनगोन नोंथांमोना नुदोंबो जानो हागौ टाइल्स फैबा टाइल्सखौ बेसेबां बुरजा मस्लानि सायाव होयो 50 mm मस्लानि सायाव टाइल्स फैयो कारना मा बेफोरबायदि थक थक गावजानो गिनानै 50 mm मस्ला होखायो माने इन्जिनियारनि फर्मुलासो होयो नोंथांनि साननाय नङा बेलेगफोरा साननो हागौ माने कमान जाबानो जाबाय होननानै टाइल्सखौ होनो नागिरो खिन्थु टाइल्सआ इसेयावनो हावा लाना थक थक गाबखायो बारा दिन गोबाव थांनाय नङा इयो थक थक बिदि हावा लानो थाखाय नोंथांमोना जुदि हायोब्ला फ्लरखौ धालाय होखालिनो प्लास्टार घला होनो नाजा माने जुग थांगोन बियो दा आं सानो नोंथांमोना बुजिबाय आरो मोनसे खोथा गोबाङानो कमेन्ट खालामदों जे माने फ्लरनिफ्राय दरजाखौ बेसेबां गोजौ लायो होननानै फ्लरनिफ्राय दरजाखौ बेसेबां गोजौ लानांगौ आं दिनै क्लियार खालामनोसै फ्लरनिफ्राय दरजाखौ 6 फुट 8.5 इन्चियाव लानांगौ दा इन्जिनियार फर्मुला 6 फुट 8.5 इन्चि माने नै फ्लरनिफ्राय नै राबिसहालागै 6.5 थानांगोन नै राबिसनिफ्राय बिदा 2.5 इन्चि बा 3 इन्चि 6 फुट 8.5 इन्चि लानांगोन फ्लरनिफ्राय दरजानि हाइटखौ आरो बे दरजा जाबाय दरजानि सायावथ' लिंटार थायो लिंटारनिफ्राय माने बेसेबां गोजौनि लिंटारलागै बेसेबां हाइट थानांगौ दैयाव नै लिंटारनिफ्राय गोजौनि लिंटारालागै 3.5 फुट लानांगोन जुदि नोंनि न'आ माने फिसाबा जुदि आसाम टाइप बम्बाइ टाइपनि बिराद गोदोर मुगानिबा माने 4 फुट 4.5 फुट लानांगोन होमबासो न'नि गुवारदो हाइटदो मिलायहैनांगोन जुदि न' फिसायावनो जुदि नों 4 फुट गाहाम लायोबाय न'खौ मोजां नुवा गोन्ना गोलाव बायदि नुगोन न'नि डिजाइनखौ लानानै बे लिंटारनिफ्राय गोजौनि लिंटारालागै माने हाइटखौ लानांगौ आरो मथामथि मुदा गोदोरबा 4 फुट 4.5 फुट ला आरो मुदा गाहायबा माने 3.5 फुट ला नै लिंटारनिफ्राय लिंटारालागै ओइ लिंटारनिफ्राय नै दरजायालागै 4 फुट जाहैगोन होमबानिया जुदि लिंटारनिफ्रायबा 3.5 फुट आरो बिथाखौ माने बिथाखौ बेसेबां गोजौ लानांगौ होनदों बेखौ आं क्लियार खालामना होनोसै जुदि न'नि बिथाखौ माने लामानि डिस्टेन्सखौ लानानैसो न'नि बिथाखौ लानाय जायो जुदि लामाया गोजौबा नोंनि न' बिथाया गाहायबा बेयाव बिथाखौ गोजौ ला 3 फुट 3.5 फुट आरो लामाजोंनो नोंनि सेख्लाया समान थाबा 2.5 फुट बा 3 फुटावनो जागोन आं सानो दा नोंथांमोनहा बुजि मोनबाय भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय गोजोन्थों।